खुलुमबाय एनबी इनसाइट चेनेल आव नोंथांमोन गासैखौबो बोराय खुलुमबाय लोगोफोर, गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोबाय। नोंथांमोननिसिम आं दिनै स्पर्ट्सनि गोदान जानो गोनां आपकामिं इभेन्ट्सनि मोननैसो गोनांथार टपिक लानानै फैदों। गिबियावनो जोंहा दङ 20 एशियान गेम्स बहा जागोन आरो बिनि मट'आ मा आरो मोनबेसे स्पर्ट्स थागोन, बेफोर गासैबो डिटेल्सखौ आं लाबोनो सानदों। ओंखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आसा थाबाय, मानोना बेफोर टपिकआ जोबोद एग्जामफोरनि थाखाय, कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोनांथार होननानै आं सानो, मानोना बेफोर फैबाय थायो। ओंखायनो नोंथांमोना जाहाथे बेफोरखौ नायनानै लायो जेन। 20 एशियान गेम्सआ बहा जागोन? 20 एशियान गेम्स जानो गोनां बियो आईसी नाग'या 2026 आव जापानाव जानो गोनां जागोन। बेनि मट'आ जादों इमेजिन वान एशिया आरो इभेन्ट्सफोरा दङ 43 स्पर्ट्सआव 43 स्पर्ट्स डिसिप्लिनाव जागोन। अपेनिंआ जागोन 19 सेप्तेम्बर आरो क्लसिंआ 4 अक्ट'बर 2026। बेयो फैगासिनो दङ, बे जासिगोन। इण्डियान टिमाबो बेयाव बाहागो लागोन। एसियानि गासैबो कान्ट्रिफ्रानो जाय एसियायाव गोलैयो, एसियान हादोरमायाव गोलैयो, बेनि सिङाव थानाय हादोरफ्रानो बे एशियान गेम्सखौ गेलेगोन। ओमफ्राय दङ जोंहा सामार अलिम्पिक्स 2028 आरो बियो जागोन, लकेसना लस एन्जेल्स इउएसए आव जागोन दे नोंथांमोन। सामार अलिम्पिक गेमा बेथ' जोबोद गोनांथार टपिकआनो, मानो होनब्ला अलिम्पिक होननाय लोगो लोगो गासिबो मिथिगौ बिनि जायफोर इभेन्ट जागोन, गेम्स जागोन, गासिबो मोनसे गोनांथार टपिक जानानै फैयो जायखिजाया कम्पिटिटिभ एग्जामफ्राव। इभेन्ट्सआ जादों गासै 36 स्पर्ट्सआव। अपेनिं जुलाइ 14 निफ्राय जागोन, जोबनाया क्लसिं डेटआ जागोन जुलाइ 30। जुलाइ 14 निफ्राय जानानै जुलाइ 30 आव बेयो जोबहैगोन। जानो गोनां कमनवेल्थ गेम्स 2030 जोंनि भारतआवनो जागोन। बियो आहमेदाबादाव जागोन, इण्डियानि गुजरातनि आहमेदाबाद बे जायगायाव जागोन। मानोना बेयाव स्पर्ट्सनि गोबां स्टेडियाम्स दङ, ओंखायनो गुजरातनि आहमेदाबादाव जानो गोनां कमनवेल्थ गेम्स 2030 जागोन। आरो बेयो मैया दाख्लै हेन्डअभार जानानै थांबाय। इण्डियान टिमा बेखौ आजावदों। 2026 मायथाइयाव दा जालांनाय कमनवेल्थ गेम्सआव भारतआ 4थि पजिसन जायगा आवग्रिनानै गासै 39 मेडेलजों 4थि पजिसन जायगा आवग्रिनो हादों आरो लोगोसे गोबां गोदान रेकर्ड सोरजिनो हादों। जेरै बक्सिंआव 10 मेडेल मोननो हानाया हिस्ट्रि जादों इण्डियानि थाखाय। 10 मेडेल देरहानो हादों बक्सिं इभेन्टआव, गासै 7 आरो 3 रुफानि मेडेलजों। ओंखायनो बेयो जोबोद मोनसे हिस्ट्रि जानानै थाबाय थांनाय बे जालांनाय कमनवेल्थ गेम्सआव। बे जोबनानै थांबाय आरो फैबाय थानाय कमनवेल्थ गेम्सआ 2030 आव इण्डियायावनो जागोन। बेखौ नोंथांमोना जाहाथे गोसो होयो। आईसीसी मेन्स क्रिकेट वर्ल्ड काप। फैबाय थानाय आईसीसी मेन्स क्रिकेट वर्ल्ड कापआ हस्टिं कान्ट्रिया जागोन साउथ आफ्रिका आरो बेनिनो माखासे जायगाफ्राव जागोन, जेरै साउथ आफ्रिका, जिम्बाब्वे, नामिबिया, बेफोर माखासे जायगाफ्राव हादोरफ्राव बे जागोन। अपेनिंआ जागोन 4 अक्ट'बर 2027 निफ्राय 21 नभेम्बरसिम आरो फर्मेटआ जागोन 50 अभारनि जागोन बे आईसीसी मेन्स क्रिकेट वर्ल्ड कापआ आरो टिमा जागोन गासै 14। क्रिकेट वर्ल्ड काप बेबो मोनसे इण्डियान स्पर्ट्सनि थाखाय एबा माखासे गोनांथार कम्पिटिटिभ एग्जामफोरनि थाखाय बेबो मोनसे गोनांथार टपिक। मानो होनोब्ला बेनिफ्रायबो गोबां माखासे
सोंथिफोर फैनो हागौ, जेरै हस्टिं कान्ट्रिया मा, ओमफ्राय अपेनिंआ माब्लानिफ्राय जागोन, बा बिनि फर्मेटआ मा, बेफोर टिमा गासै मोनबेसे दंमोन, बेफोर माखासे बाथ्राफ्रा माखासे सोंथि बेनिफ्राय सोरजिनो हागौ। ओंखायनो नोंथांमोना जाहाथे बेखौ नायनानै लायो। आङो सावगारि होखादों नोंथांमोननो स्क्रिनाव, नोंथांमोना बेखौ नायनानै नट डाउन खालामनानै लायो। बेखिनियानोसै आंनि दिनैनि गोदान आपडेटआ, आरो फैगौ समाव आं गोबां गोदान बिदिनो गोबां गोदान भिडिअ आं नोंथांमोननिसिम लाबोनो नाजागोन। ओंखायनो जाहाथे आंखौ अनसायगोन होननानै आं आसा थाबाय। गोजोन्थों।